जोबनो गैयै हामबाय होनदों। दानो बे लोगोसे 4 मे NLC सेंट्रेल इउथ डायसिस सार्भिस बेनिबो जानानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरो। दानो बे समाव दिनैनि गाहाम बाथ्राया जाहैबाय गाहाम जहरनि 21 बाला 15 सिरिनिफ्राय लानानै दानो बे समाव जोङो गुसुङै सावरायलायनि। आंबो गोलाव बुंनो रोंखाया, नोंथांमोना गिदों जानांगौ गोलाव बुंसिगोन नामालाय बेलाय गाहाम बाथ्रा गोलावथार होननानै। सोरबा दिनै देवबार साना गोथाव जाबोदों खोमा, बांद्राय जाबोनानै जोंनि मानसिफ्रा बिराद थेन्थ'लाबायबाय थानाय नुयोसै आं। दाखालिबो आलासिफोर फैबा जाय फाराफारि एकदम थेन्थ'लागासिनो दङमोन, आलासिया नुहुरदों खोमा। दानो अब्लाबो इसोरा हेफाजाब होबाय। दाखालि थांनाय सानसेमानि इसोरा जोंखौ आलासि फैखालिबो जोंखौ धैर्ययै खोनासंहोनायनि थाखाय आरो हेफाजाब खालामलायनायनि थाखाय। दानो बे समाव दिनैनि गाहाम बाथ्राया जाहैबाय जिसु आरो पेटरनि खौरां, नङा होमबा? जिसु आरो पेटरनि खौरां। जिसुआ पेटर मोननि सिगाङाव आरोबाव पेटरमोनजों रायज्लायनाय। जिसुआ रेसुरेक्सन जाखांनानै जेब्ला थैदोंमोन, थैनायनि उनाव बियो थांखांफिनबाय। थांखांफिननायनि उनाव बियो गावनि चेलाफोरजों गोबां खेब नुजादों। बिनिनो दिनैनि मोनसे बियो नुजादों गावनि चेलाफोरजों जिसुनि नुजानाय। बै समाव गिबि सानावनो देवबार सानाव जिसुआ गावनि चेलाफोरजों नुजादोंमोन आरो बै समाव थमासनि गोनो गोथो फोथायनायखौ बियो क्लियार खालामना होदोंमोन। आरो बेजों लोगोसे 7 चेलाफोरजों आरो नुजाबावनाय आरो बिनि उनाव आरो दिनै आरोबाव जिसुआ सिमन पेटरजों आरोबाव लोगो लालायनाय। बे दिनैनि गाहाम बाथ्रा। दानो जिसु ख्रिस्ट'आ सिमन आरो पेटर आरो जहननि फिसाज्ला सिमन बिसोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'नि रायज्लायनाय, नुजानाय आरो गोबां मानसिफ्रा, जोंनि मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'आ जि थैनानै थांखांफिनबाय, थांखांफिननानै बियो सासे गोथां मानसि महर लाफिनदों आरो नुजाफिनदों गावनि चेलाफोरजों, संसारनि मानसिफोरजों बियो दिनै रायज्लायफिननायफोरखौ जोङो बाइबेलाव नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दिनै सिमन पेटरखौ होनदों दिनै जिसु ख्रिस्ट'आ। 3 कुइसन सोंनायखौ जोङो नुनो मोनदों। 3 कुइसनखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनि सिगाङाव चेलाफोरखौ सोंनायखौ नुनो मोनदों। बे जाहैबाय जिसुआ बिखौ होनबाय, नोङो आंनि मेन्दा फिसाफोरखौ अनदो होननानै। फार्स्टआव गुबुन बाइबेलाव एसे बेलेग सोदोबजों बाहायनायखौ नुनो मोनदों आरोना। इंलिसाव 3 बे जाहैबाय फीड हिज लैम्स होननानै बुंदों 15आव, ओमफ्राय 16आव जाहैबाय टेंड हिज शीप होननानै, आरो 19आव फीड हिज शीप होननानै। बे 3 बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि सोंनायखौ सोंनानै
बे मोनथाम उत्तरखौ जिसु ख्रीष्टनि एन्सार होनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै जिसु ख्रीष्टआ थैनानै थांखांफिनबाय, रिसारेक्सन जाबाय। बिनि उनावनो दिनै जिसु ख्रीष्टआ आरो गोबां चेलाफोरजों नुजानानै जोंनि फोथायनायखौ गोगोम खालामनो थाखाय बियो दिनै गावनि चेलाफोरजों गोबां रायज्लायनायखौ नुनो मोनदों आरो गावनि इसोरनि बिसा जिसु ख्रीष्ट बेखौ मिथिहोनो थाखाय बियो बुंनानै लानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बे अननायनि बाथ्राखौनो दिनै जिसु ख्रीष्टआ गुबुन मोनसे ग्रीक सोदोबजों सोंनायखौ जोङो बे बाइबेलाव नुनो मोनदों। बे जाहैबाय आगापे एन फिलिय' होननानै जिसु ख्रीष्टआ बिसोर सिमन आरो पेटर बिसोरखौ सोंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनै जोङो बेखौनो मिथिनो हायो, जिसु ख्रीष्टआ दिनै संसाराव फैनानै गावनि गोथारथिखौ दिन्थिनानै गावनि इसोरनि बिसा होननानै मिथिहोनो थाखाय जोंखौ बायदि बायदि रोखोमै बायदि बायदि गोबां बाथ्रा बुंनानै मा राव बाहायब्ला मा खालामनानै खिन्थाब्ला आंखौ दिनै इसोरनि बिसा नंगौ इसोरनि बिसा होननानै मानसिफ्रा संसारनि मानसिफ्रा मिथिगोन बुजिगोन बेखौ दिनै जिसु ख्रीष्टआ गावनो खिन्थाबाय थानायखौ नुनो मोनदों। थैनायनि सिगांबो जिसु ख्रीष्टआ गोबां चेलाफोरजों सावरायलायदों, बुंदों आरो मिथिहोदों। बारे बारे जोङो खिन्थाबाय थादों आरो थैखांनायनि उनावबो बियो जेब्ला थांखांफिनो अब्ला बियो गावनो सिखारनानै गावनि चेलाफोरजों नुजाहैबावदों आरो बेबायदिनो नुजानानै मोनसे नङा मोनसे बियो गाव प्रमानखौ होबाय थादों। दिनै बिनि गेजेरावबो थमासखौ फोथायहोनो थाखाय गोनो गोथो जानायाव बियो गावनि आसिखौ गावनि बे जं सुनाय जि अहेबनि गुदुं बे गुदुङाव थमासनि आसिखौ थुहोनायखौ जोङो नुदों। अब्ला जोङो दिनै मिथिबाय जिसु ख्रीष्टआ नंगौ इसोरनि बिसा, नंगौ बियो संसाराव फैमारदोंमोन, बियो जोंनि थाखाय संसाराव भुगिफैदोंमोन, बियो जोंनि थाखाय संसाराव थैफैदोंमोन आरो सानथामनि उनाव बियो नंगौ इसोरनि बिसा जानायखाय थैनानै थांखांफिननायखौ जोङो नुनो मोनदों। अब्ला बियो निस्सय जोंखौ अनदों, बियो जोंखौ दिनै थारैनो अनदों। बेखौनो दिनै जिसु ख्रीष्टआ जहननि फिसाज्ला सिमन, नोङो आंखौ अनसिनो ना अनसिना होननानै दिनै सोंबावदों। अब्ला दिनै सिमना नंगौ रावजों नंगुबै गोसोनि साननायजों दिनै बियो खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम बियो जिसु ख्रीष्टजों कुइसन सोंजानानै बियो बिनि गोसोआव मोनसे गाज्रि मोनसे दुखु एबा मोनसे फिलिंस
मोनसे फिलिंस फैदों बिनि जिउआव। बि दुखु मोनदों बियो जिसु ख्रिस्ट'नि बिदि खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम बेबादि कुइसन सोंजानायाव। अब्ला जिसु ख्रिस्ट'खौ एन्सार होबाय, नंगौ जिसु, नोङो गासैखौबो मिथिखागौ, आंनि गोसोखौ, जोंनि गोसोखौ, नोंखौ आङो अनसिनो होननानै गोबां गोसो बायग्लिनाय रावजों दिनै बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव फोरमायदों। दिनै जोंबो अनज्लायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो दिनै थार गोसोजों, थार नंगौ गोसोजों दिनै जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव, इसोरनि सिगाङाव जोङो बुंनो हादोंना हायाखै? जोङो बिखौ मिथिखाबाय, बियो नंगौ इसोर, नंगौ जिसु, जोंनि थाखाय थैदोंमोन, जोंनि थाखाय फबजादोंमोन, जोंनि थाखाय दुखु सैफैनाय नांदोंमोन बे जिसुआ। अब्ला जोंबो दिनै बुजिनो हादोंना हायाखै, मिथिनो हादोंना हायाखै, जोङो एन्सार होनो हादोंना हायाखै दिनै जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव? जोङो गोसो बायनानै जोङो बिनि अननायखौ, अननायनि नेरसोनखौ, अननायनि रावखौ जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'नो बुंनो हादोंना हायाखै? जों गाव गावनो दिनै गोसोआव साननानै लादो। जोङो गावनि जिउखौनो हमदांनानै लादो, जोङो हादोंना हायाखै? जोङो निस्सय जोङो नंमारगौ गोसोजों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो अनदोंना अनाखै? बे बाथ्राखौ जोंबो जिसु ख्रिस्ट'नो बुंना लानि। अनलायग्रा लोगोफोर, दिनै जोङो बेबायदि जिसु ख्रिस्ट'नि सैनांनायखौ, थैफैनायखौ मिथिबायब्ला, जोंबो दिनै इसोर होननानै मिथिबायबा, जोंबो दिनै बिनि अननायखौ लानानै जोंबो जेब्लायबो जिउआव, संसाराव थांनानै थासान्दि जोंबो अननायजों जोङो जोंनि केरेक्टारफोरखौ, जोंनि गासै साननायफोरखौ दिनै जोङो थि खालामनि। अनज्लायग्रा लोगोफोर, दिनै जोङो बाइबेलाव गोबां अननायनि बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो हादों। गोबां भार्सफ्रावनो दिनै पदफ्रावनो पाउलनि बिजाबफ्राव जोङो नायबा मोनो, दिनै जहननि बिजाबफ्राव नायबा नुयो, जोङो माथायाव नुयो, मार्कुसाव नुयो, जोङो बेसेबां अननायनि राव दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरमायलांदों। अब्ला जोंबो दिनै बे अननायखौ लानानै जोङो गुबुननि सिगाङाव जोङो फोरमायनो हादोंना हायाखै, मिथिहोनो हादोंना हायाखै? जोङो दाखालिबो जोङो माखासे अननायनि बाथ्राफोरखौ जोङो एसे मानगोनां आलासिनिफ्राय मिथिनो हादोंमोन। दा बेबायदिनो दिनै आलासिया बुंदोंमोन, ग्राहाम स्टेननि फंनैसो बाथ्रा। दिनै बे ग्राहाम स्टेनाबो दिनै अननाय थानायखायसो बेबायदि गावनि सैनायखौ बियो नाजावनानै लानो गोनां जादों। माबोरै अननाय होनोब्ला, बियो दिनै जोंनि भारत हादराव फैनानै गावनि मिनिस्ट्रिखौ मावफैनायाव, गावनि मिशनखौ साक्सेसफुल खालामनो बियो फैनायाव दिनै ग्राहाम स्टेनआ गावनि जिउखौ खोमाफैनो गोनां जादों। आरो बिनि ग्राहाम स्टेनआल' बियो अननायखौ दिन्थिदों नङा, बिनि जि अनजालि बिथांजोआबो दिनै
बे भारत हादराव थैफैनांनाय गावनि आंगो बिसाय ग्राहाम स्टेन बिथांनि थाखाय बे जेब्ला बे इन्सिडेन्टआ जादोंमोन बै समाव बियो इंलेन्डनिफ्राय फैनानै गासैबो बिनि जेसेबां अपराध मावग्राफोर गावनि बिसाय आरो सानै फिसाज्ला फिलिपि आरो थिमथि बे गथ' सानैखौ जेब्ला गारि सायावनो गोथां सावथारदोंमोन बुथारजादोंमोन अब्ला बिनि बिहिया फैनानै बिनि बिहिखौ जेब्ला सोंदोंमोन अब्ला बे गासैबो दायफोरखौ बियो निमाहा होनानै थांफिनदोंमोन। बिसोरखौ जेबो दाय होनांला होननानै बियो अननायजों जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ लानानै मिथिनायखौ लानानै दिनै बियो बेबायदि खालामलांदोंमोन। अब्ला जोङो बे जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ लानानैनो बियो जोंनि भारत हादराव फैदोंमोनब्लाबो बियो बुथारजादोंब्लाबो बिनि अनजालि बिसिया जेबो बिसोरनि सायाव बिफां लायाखिसै, जेबो खिथेर लायाखिसै, बियो बिसोरनि सायाव जेबो दाय हमहोआखिसै। अब्लाबो भारत सरकारा बे दायनिगिरिफोरखौ जेब्ला रुल्स बायदियै आयेन बायदियै दिनै बे जाय अपराध मावग्राफोर बिसोरखौ थैजासे थैजासे जेल जानायखौ बिसोरखौ फोसावदोंमोन। दा दाखालिसो साननैल' थांनाय सप्तायावसो सासे गदों आरो सासे रिहा जाबाय। बेखौ सावथारग्रा मानसिफोरनि गेजेराव सासे मेन दायनिगिरि बे सासेया दा थांनाय सप्तायावसो गदों जेलनिफ्राय। आरो सासे दारा सिं होननाया दासिमबो बे जेलावनो दङ। अब्लाबो इसोरा बिसोरखौ अनदों। बिनि बिहिजों इसोरा जेब्लायबो लोगोसे थाफ्लायदों। दानो बे समाव जोंबो दिनै गोसोआव अनदोंब्लाबो, गोसोआव अननाय दङब्लाबो जोंहा गोसोआवल'सो अनो होननानै जोङो मानसिफोरनो मिथिहोयो, अननायखौ खिन्थायो। नाथाय जोङो दाखालि थांनाय जानुवारि मासाव बैयाव रिखांपुरियाव जेब्ला सुसिल दैमारि गाहाय आलासि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो मिथिनो मोनदों। जोङो अनदोंब्ला अनखा, मोजाङै अन, जोङो एक्सनाव थांनो नांगौ होननानै जोंखौ आलासिया फोरोंलांदों। जोंनि अननाया एक्सनाव थांदोंना थाङाखै? मा खालामनानै जों अननायखौ खिन्थानो हादों? जोङो जेबो एक्सन खिन्थानो हायाखै। अनदोंबा ओरैनो गोसोजों अननायखौल' जोङो खिन्थाब्ला जाबाय थानाय नङा। सासे मानसिया उखैनानै थादों, सासे मानसिया गांनानै थादों, सासे मानसिया गाननो मोनाखै, जोमनो मोनाखै। दिनै बे मानसिफोरखौ जोङो जाहोनो हानांगोन, जोङो गानहोनो हानांगोन। जोङो बेबायदि आदर्शजों जोङो एक्सन लानांगोन। अब्लासो जोङो जोंनि अननाया थार अननाय होननानै मिथिजागोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो अनदोंना अनदों, ओरैबादि अनबाय, बियो बे बुहुमाव फैनानै एक्सन खालामनानै खिन्थाफैबाय। बियो अनबाय जोंखौ, गावनि मोदोम आरो थैखौ दै खालामनानै बियो जोंनि थाखाय हाजासे सैनांनानै, हाजासे बुजानानै, हाजासे गावनि जिउखौ बुलि बावनानै गलगाथा
हाजो खर' बेगें होननाय जायगायाव दिनै बियो जोंनि थाखाय थैफिननांबाय। अब्ला जों जेबो साननांगौ गोनां गैला आंगो लोगोफोर। दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि अननायखौ थारैनो दिनै खिन्थाफैबाय, जोंखौ बुजिहोफैबाय। अब्ला जोंबो बुजिनो दिनै बाखि गैबावला। जोंहा बुजिनांगौ जेबो आद्रा गैबावलिया। जोङो मिथिजोब्बाय 100आव 100 जिसुनि अननायखौ जोङो दिनै मोनबाय। अब्ला अनलायग्रा लोगो नोंथांमोन, दिनै जोंबो अननायखौ जोङो गोसोआव लायालाबानो, अननायखौ जोङो ओरैनो दिन्थिफ्लायालाबानो जोङो एक्सनाव थांनि, एक्सनाव थांनानै जोङो अननायखौ जोङो खिन्थानि। दानो बे समाव आङो बै जोबनायनि खौरांखौल' फंनैसो बुंनोसै। बेफोरनि बायरेबो जिसुनि गुबुन गुबुन गोबां मावनायफोर दंबावोमोन। बेफोर गासैखौ मोनफा मोनफा लिरोमोनब्ला एसेबां बिजाबफोर जागौमोन। आङो सानो बेफोर दानो बे संसारानो जायगा जानाय नङामोननो। नंमारगौ, दिनै जिसु ख्रिस्ट'आ एसेबां खामानि मावफैबाय, खर्मफोर दिन्थिफैबाय। ओरै जाया ओरै, ओरै जाया ओरै, थैनायखौ थांखां होफिनबाय, खानाखौ नुहोबाय, खोनारोङैखौ खोनाहोबाय। आरो मा खालामदों? गोबां आसरित आसरित खामानिफोर कानान हादराव जिसुनि मावनानै दिन्थिनाय, दै सा सा थाबायहोनाय, बेबायदि गोबां खामानिफोरखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैनानै दिन्थिफैनायफोरखौ जोङो बाइबेलाव जोङो फरायनो मोनबाय। आरो बिनिफ्रायबो गोबां लिरनो गोनांफोर बिसयफोर दिनै दंबावोमोन होननानै बुंदों बे लिरगिरिफोरा। नाथाय बिनि मावनाय खामानिफोरखौ, बिनि खर्मफोरखौ जुदि मोनसे मोनसे लिरजोबनांगौमोनब्ला दिनै बुहुमावनो दिनै दोननो जायगा गैयामोन, थोनाय नङामोन होननानै दिनै बे लिरगिरिया दिनै जोंनो फोरमायदों। एक्सुअलि गोदो बेबायदिमोन नालाय, लिरनोथ' जायगा गैयामोन। गोबां बेबायदिनो अन्थाइफ्राव बहाबा गोबां बेबायदि गिदिर गिदिर हांखोफोरजोंसो बिसोरो लिरोमोन नालाय, बेयावहाय गोबां जायगा स्पेस नांगौ गोनां जायोमोन। आरो आथिखालनि बायदिब्लाथ' गोबां मोनसे फिसा पेन ड्राइभ मेम'रिफ्रावनो जायगा जागौमोन, नङा होमबा? 1 GB 2 GB 3 GB 5 G 6 G ओंखारलांगासिनो दङ। दानि टेक्न'लजि मुगायाव बेफोर लिरजानायमोनब्ला दिनै फिसा महर खालामनानैब्लाबो बियो जायगा थोगौमोन खोमा आं सानो। आरो दा गोदो बे लिरनो जायगा गैयैखाय आरो मोनसे आखरखौनो बेसेबा गिदिर गिदिर लिरनायलाय दिनै बिथांमोना बे बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि जेसेबां मावनाय खर्मफोर, बे खर्मफोरखौ बिथांमोना लिरगिरिफ्रा दिनै लिरनानै दोननो हायाखिसै। अब्लाबो जोङो जेसेबां दिनैनि बे बाइबेलाव मोनबाय जिसु ख्रिस्ट'नि मावनाय खामानिफोर, बेयावनो जोङो मिथिनो हायो गोबां जिसु ख्रिस्ट'नि मावनाय खामानि मावनायफोरखौ। दानो आङो एसेबां गोलाव इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो सानाखिसै। बाइबेलखौबो एसेबां स्टाडि खालामनो समखौनो थोआ मोननाय बायदि जादों। मैयासो मोनायाव दसे ओरैनो नायब्रबनाय, अब्लाबो इसोरा हेफाजाब खालामदों। आंनि बे इसोरनि
गाहाम बाथ्रा गुसुं बुंनायनि सायाव इसोरा गावनो बोर आरो आशीर्बाद होथों। बासायग्रा जिसुनि मुङै